खुलुमबाय। फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं फामिरानि बड'सा। फुंबिलिनि रादाबाव दं। सोरखारा बर' बिजोंनि फरायसालिफोराव इंराजि रावनि सोंथि बिलाइजों गुणोत्सव 2024 खुंनायखौ दोनथ'नांगौ। खोरोमदाव औवारी। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सेथि थान्दै जख'न्थाइ आरो सुक्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि थान्दै जख'न्थाइखौ मायानगर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। बे थान्दै जख'न्थाइजोंनो लोब्बा लाखिनानै मैया लाइमोनफोरनि जिउ राहा दानाय आरो बिसोरनि गेजेराव नुजाथिनाय जेंनाफोरजों लोगोसे फेग्रा बेसाद, जौ आरो ड्राग्स बाहायनायनिफ्राय बारग'नाय आरो तामुलपुर जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजादाव सायख'जानाय फरायसाफोरखौ बरायनाय आयदाखौ लानानै सावरायमेल लानाय जायो। बे सावरायमेलखौ दैदेनो तामुलपुर जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि जिबनजिउ बसुमतारिया। सावरायमेलनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। बिटिआर सरकारा देग्लायनि बोसोराव गं 6 सिनेमा हल गायसनगोन। बिटिआर सरकारनि थांखि लानाय बादि क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि नेपालपारा बाजाराव डिजिटेल सिनेमा हलखौ लुफुंनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ मैया अन्थाइ खाम्फा गायसनना होयो। लोगोसे सेरफांगुरिनि रामफर बिलआवनो मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव 1 कौटि रांनि अडिट'रियाम गायसननो आरो बिर सिलागांनि मुङाव 5 कौटि रांनि मिनि स्टेडियामनिबो अन्थाइ खाम्फा गायसनो। फोरमायनाय बादिब्ला बे खामानिफोरा जेब्ला मावफुंजागोन अब्ला रामफलबिलआ जौगानाय फैगोन आरो रामफलबिल ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय बायदिसिना फसंथानफोर गायसननांगौआ जोंनि बिबान होनना बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। फैगौ गुणोत्सवआव गुदि आरो गेजेर फरायसालिफोरा बायजोआरि नायदिंगिरनो बेदर होनो मोननाय नङा। फैगौ 9, 10 आरो 11 जानुवारि 2024 आव जानो गोनां गुदि आरो गेजेर फरायसालिनि गुणोत्सवआव बायजोआरि नायदिंगिरि एबा इभालुएटरफोरनो रावबो फरायसालि सामलायगिरिफोरा बेदर जाहोनो मोननाय नङा। बेनि थाखाय आसाम सोरखारनि समग्र शिक्षा सामलायगिरि मिशन डाइरेक्टरआ बिथोन हरदों। मोनफ्रोमबो जिल्लानि क'अर्डिनेटरफोरनो गोख्रोङै बिथोन हरदों बे आयदानि सायाव, जाहाथे रावबो फरायसालि सामलायगिरिफोरा बेदर होआजासेनो मिरामिस जाहोहरो बेखौ बिथोन हरदों।